धनपुरते बक्सनगर आजुगथायो बीजेपी बदलनि बातायनाय गोबां बुट मारिबाय खोप्लाय उमानि तंथंमावो फाशाल शायरिको राजाखर आगुलिनि लाहारो हिमबोतक ख्लाइखा बीजेपी मंजाखा हास्तिनि मन्त्री अग्रा डॉक्टर मानिक शाह हास्ति बीजेपीनि आजुगफां राजीव भट्टाचार्य तेई हास्तिनि कसम डिप्यूटी सीएम जिष्णुदेव बर्मा बक्सनगर आजुगथायो सीपीआईएम नि बातायनाय मिजान हुसैन नो 30,237 भोट बाय मेजेनखा बीजेपी बदलनि बातायनाय तफज्जल हुसैन बीजेपी बदलनि बातायनाय तफज्जल हुसैन मंखा 34,146 भोट तेई सीपीआईएम नि बातायनाय मिजान हुसैन मंखा 3,909 भोट धनपुर आजुगथायो सीपीआईएम नि बातायनाय कौशिक चंदनो 18,871 भोट बाय मेजेनखा बीजेपी बदलनि बातायनाय बिंदु देवनाथ बीजेपी बदलनि बातायनाय बिंदु देवनाथ मंखा 30,017 भोट तेई सीपीआईएम नि बातायनाय कौशिक चंदा मंखा 11,146 भोट धनपुर ते बक्सनगर आजुगथायो बीजेपी बदलनि बातायनाय रक गोबां भोट मारिबाय खोप्लाय उमानि तंथंमावो फाशाल शायरिगो राजाखर आगुलिनि लाहारो हिमबोतक ख्लाइखा बीजेपी मंजाखा हास्तिनि मन्त्री अग्रा डॉक्टर मानिक शाह हास्ति बीजेपी नि आजुगफां राजीव भट्टाचार्य तेई हास्तिनि कसम डिप्यूटी सीएम जिष्णुदेव बर्मा बीजेपी नि खरंगनि खोप्लाय उंनाय रंनो लगियो तुयै बीजेपी तांनक बस्कांनि सिमि जेंजाखा रेली खामकतर तामानि लगी लगी बाजी पेखाग रुमानि बाइखे राजाखर आगुलिनि लाहार गोनांगय मोसालायखा बीजेपी नि जत आदं रक Rajakhor Aguli nishimi pronomni kokthum Chini Khorang